दखानाव दंमोन लोंदोंमोन हेलो गाइस फालोग्रो नोंथां बन थाबाय स गाइस फैला बिदिनो फिन खेबसेबाव ससियेल मिडियानि माखासे भाइरेल भिडिअफोरखौ लानानै रायलायनो थाखाय स खोथाया जाबाय नोंथांमोना जोंथ' थाम्बनेइलाव नुदों नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ फेसबुकाव नुदोंमोन जानो हागौ मानो होनबा फेसबुकाव बर्तमान बे भिडिअ बहुत भाइरेल जागासिनो स दिनै बेखौ लानानै रायलायनाय जागोन स गिबियावनो नोंथांमोना जुदि बे भाइरेल भिडिअखौ नुवाखैबा बेखौ नायनानै लाग्रो प्लिज आङो रसमनिनि दखानाव दंमोन लोंदोंमोन ओमफ्राय इखो नोंसोर बाहाना खालामगोन नामा? बाहाना नङा माने इफोरो माने भिडिअ खालामनो what the hell what মোবাইল আসুনা হই মোবাইল টাচ নকৰিবি গলা শুন মেৰা কৈছো ওকে Hey, brother. ওই মান মিছা হইছে এটা মানে এটো ভাল ভাগন নহয় না এটো মিছাটো নহয় ओमफ्राय नोंसोर मा बर'जों बर' ओमफ्राय हा बर' হইলাই बर'थ' बर' र' इयो सोरला इयो सोर आं रायलायनि सोर जा नोंसोर सिनायखायो आं रसमनिनि दखान दङ मा जादों नोंसोर মই ঘৰত গৈ যাবছি ঘৰত साथ बियो নাই गारि मा जादों नोंसोर ओमफ्राय एख' जायाखै सरायजोफोर नोंथांनाव नायखाबायनो जे भाइरेल भिडिअ मा नङा होमबा स बिखौ लानानै जाय हिन्जावसाया भाइरेल जादों बे भाइरेल जानाय हिन्जावसाया मोनसे बे भिडिअनि सायाव फुल एक्सप्लेनेशन भिडिअ लानानै फैदों स नोंथांमोना दायो बे एक्सप्लेनेशन भिडिअखौ नायनानै लाग्रो नुगासिनो दंना आं खोनानानै जिबायदि भिडिअ भाइरेल खालामगासिनो आं दिनै बुधबारमोन ना बाजार दिन पार्लाराव एसे खामानि दंमोन नालाय बारा माथा मारियाखैमोन सोलाबाखैमोन दा मोनानायखाय एसे टाइम मोननायखाय आङो नायबाय जिबायदि शेयार खालामगासिनो पुराना भिडिअसोमोन बियो 10 मान्थसो सिगाङावनो माने मिसआन्डारस्टेन्डिं जानानै भिडिअ खालामदोंमोन माने आं एसे बाथौ फुजायाव लोगोजों लोंदोंमोन आरोना लोंनायाव फेफ्लांनानै बिदिनो दोनहैनोसै होनना आंनि सिनायखानाय लोगो हिसाबै ज' जोंनो लोगोफोराबो दे दोनना फैथां होननानै दोननो हरबाय ओमफ्राय बेयावनो आं पार्सखौ बावबोदों आरोना लोगोनि माबायाव दोनदोंमोन मनायाव बेगाव ओमफ्राय बेखौ आं लायफिननो होनना थांनायाव ओरै स्कुटिखौ फिदिंनायावनो बै आंबो गिलिरना मानसिया अजनद्राय बेयाव बोरै फिदिंनायाव साफ्लांजानानै बोरैबा स्पिडआव थांहांनाय रखम जानायाव आं फोद्दा खांग्रांलांदो आरोना ओमफ्राय बेयाव खांग्रांनायाव आं गोलैनानै एसे हाखरा गोथौ बायदिमोन ना बेयाव उथिखांनो हायाखै आरोना ओमफ्राय बिदियावनो बियो बोखांनो जुजिबाय थानायाव मानसिफोरा माने फुजानि दिन ना लामाया मेन लामा रुपुहि सालबारि थांनाय बे लामायाव माने थांलाय फैलाय फांसन नायै थांलाय फैलायानो जोबखायाखै बेयाव बिसोरो नुनानै लाखिबाय आरोना रुपुहिनिनो सिनायनाय आंनिनो लोगो इयो मा जादों मादों होनना सोंबाय आंबो खिथाबाय माबाय बिदिनो मा खालामदों मादों फेनाय नालाय आंनाबो बुंनाया एसे थब्र' जादों ओमफ्राय सोंबाय माबाय मोजां सल्भ जाबायमोन बेबायदिनो ओमफ्राय फुजानि दिन नालाय बाइकजों थांनाय मानाय फेनाय नालाय आंनाबो बुंनाया एसे थब्र' जादों ओमफ्राय सोंबाय माबाय मोजां सल्भ जाबायमोन बेबायदिनो ओमफ्राय फुजानि दिन नालाय बाइकजों थांनाय मानाय सोरबा उन्दै गथ'फोरा लाखिनानै बिदिनो हाल्ला खालामबाय भिडिअ खालामबाय बुबाय आंखौ सोबाबाय बिदिनो ओमफ्राय खिन्थु भिडिअखौ बिदि भाइरेल खालामगोन होनना सानाखैमोन आरोना आङो इयावनो सल्भ जाखाबायमोन जेनेबा जेबो जायाखै गोलैनायखौ बोखांनायखौमोन बिसोरबो गावसोरबो जाय खाथियाव दंमोन बिसोर मिन्थिखाजोबदो ओमफ्राय बिदि लासै बिदिनो उनाव दे बिसोरो भिडिअखौ लानानै भाइरेल खालामगोन होननानै आंबो सानाखैमोन बै समावनो एसे जादोंमोन वाट्सएपआव खिन्थु आङो बेफोरखौ रायलायनायनि गेजेरजों सल्भ खालामना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो सोरबा माने फेसबुकाव भिउसनि थाखाय आपल'ड होगासिनो मोननाय लोगो लोगोनो जि शेयार खालामगासिनो मानसिफोराबो जेबो मिथिया माया जेनेबा बेयाव मस्थ' मेन लामा थांलाय फैलाय गारि गुरियानो जोबा मस्थ' खाथि पाक्का लामा आरो फांसनानो खाथिथार फुजा बेयाव सोर गाज्रि माबा मोनसे खालामनो हागोन दे जेनेबा नोंसोरनो साननानै नाय आंखौ हेल्पसो खालामदो बियो गोलैनो नागिरनायखाय माने गोलैनायखाय बोखांबाय दोनहैनोसै होनना लोगोफोराबो थिनहरखाबाय नालाय थांदो दोनहैदो होननानै ओमफ्राय पार्सआ थाबोफिननायखायसो लायफिनो होननानै थांनो गिदिंफिनदोंमोन आरोना बेयावनो बिदि खालामबाय सरायजोफोर नोंथांनाव दायो नायखाबायनो जुनथु भाइरेल जादों आरो बे भाइरेल जानायनि सायाव हिन्जावसाया मा बुंलांखा गावनि भिडिअनि सायाव नङा होमबा बेखौथ' गासिबो मिथिखबायनो आंनि हिसाबैबो जुनथु बुंलांदों हिन्जावसाया बेखौ आं एसे सैथो बायदि नांदों मानो होनबा भिडिअखौ नायनानै आं एसे सैथो बायदि नांदों आरोना स' नायनोसै आरो उनफोराव माबाफोर जुदि बिसोरनि मा होनो गेजेराव आरो माबाफोर आपडेट फैबावोबा बे हिन्जावसाया आरो गावनि भिडिअखौ लानानै माबा मोनसे बुंबावोबा नोंथांमोन आं लगे खिथानाय जागोन।